नानि मोना कलेजनिफ्राय फैनानै दा मालायनो अन्थाइ बाजाब मैगं खागासिनो बहाय आलुजों बिराद टेस्ट जायो बेयो एवनानै जायोब्लाथाय सुले लायस्रि मा खादों जाबाय लाजिबाय आं अन्थाइ बाजाब जाबाय दे फैद'लै जाम्बि जाबाय गाइसमोन जों बेयाव खादो नैबे रड मानसिफोरा जोंखौ जा नायखादों थांलाय फैलाय नोंलाय जाया बेसे गोथाव आलुजों जाम्बि जानांगौ जों दा बेखौ एवनानै जाहैगोन आरामसे चलो उदां मानसि सलायनाङा नों मानसि